मालायफ्राव अखा हाबा थाइजौ जायानो जोंना अखा हानायाव थाइजौखौ जायो थाइजौखौ जानोसै आरो नोंथांमोनाबो लुगैबा कमेन्ट खालामहरनो हागोन कमेन्ट बक्सआव दे मालाय हाथ' जानो लुगैया एकदम हाथाला हय सासेयाव दं फैगासिनो एकदम जानो लुगैनायानो माला मोनजाबावगोनथाय थाइजौ गाजिखौ थाइजौ खाजि सामब्राम गुफुर बानलु बोरदोन बाथोनसो देखाबाय दाथ' खम मोजां जानांसिगोन नायबा बे गोथाव जाखासिगोन नायलांबाय थादों नोंथांमोना मोजां मोनो बिदा खलबा मोनगोन ए मोनमारगोनसो मोनाबा माबोरै जानांगौ नोंसाव मोननाय नङा माथो ए खुराना लोगोबाय मा होनदों गाखोनाया जामुन लोंग्रा खांना नोंथांमोना बे सिख्लाखौ नुखादों खोमा अबेबा मोनसे भिडिअ मोसानाय थाइजौआबो हाखांसिगोन जासिगोनानो गेलारि जाबुयो मानसिया बारा थिग नङालै बियो नायलाय मानसिखौ नायबानो जास्लिसो नुखाथारो थाइजौ जाग्रा नुखाथारो नायो नै ओमफ्राय नैबेहा गालिलि नायनानै बावजोब्बाय गोलैलांबायसो आं मा खालामबावगोन दाना उफाय गैला आं हाफिननांसिगोन जानो हाफिननांसिगोन आङो हाफिनबाय आङो dose थाथ'र' मोनजासिगोनानो मोनजासिगोन दानो लुगैनाया हामथारला खदै गजोबबाय माला मोनजाबावगोन जाखो गैया नालाय ओंखायनो बेबायदिनो खालामना जायो आरो मा मालाय रुखिनानै जायो रुखिग्रा गोनांफ्रा रुखिग्रा गैया आरो ओंखायनो जोङो माबा गेलासजोंनो जावग्लिनांगौ जाहैबाय उनग्लिग्राबो गैला जाहैबाय आरो नै थौसियाबो जोंना फिसा साखा मानसिफ्रानो फिसा फिसा नालाय ओंखायनो फिसा फिसा होजोबखायो जोंना थावजि खाजि मोनजासिगोन नामा ब्लांगाजिलाय थाइजौ खाजि मोनजासिगोन बिराद गोबाव लाबायलै बानायनायानो माथो माला मोनजाबावगौ जाखो हानाय माबा गैयाबा बिदि बानायना जायो फैया सोलोंखानांसिगोन जोंबो सिगां बिदि मोनजायामोनबा आङो रुटिगाय थाबा उनग्रासोबा जोंना गैयाबा माबायदि बानायना जायो एसे होमबा गैयाबा नाय लाखानांसिगोनहाय
दा होजोंहाय खालामहैनो मिथिबाय नोंसिनि क'क्राझाराव क'क्राझाराव खालामहैनांगोनथ' आरो एसे मोजाङै खालामहैनांगोन क'क्राझाराव नङाबा एसे जाबाय दानि लोगोआनो जासिगोन ने जाबायना लगायदोंहाय जेबो खासै बिगुलायबावबाय लंगिटार जाबाय जामगोन ना दा जों जासिगोन जाजोब्बाय नायनाय प्लेट सुहैनो नागिरदों जोङो दा मानसिखौ नायबानो थाइजौ जाग्रा नुखाथारो नै लोगोफोर बे थाइजौ खाजि बानायग्राखौ बानायनो रोंदोंना रोङाखै कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट हरबानो जाबाय जाहाथे रोङाखैबा एसे मोजाङै रोंबावथों होननानै बुंनानै हो संख्रि नागिरना नायाखै जानायसा जानायदो होफैदो सासे गामनायाव जादो नोंहा गामनायाव जादो गाबोन प्लेटआव जादो अखा हानायावसो थाइजौ जायो मालाय सान्दुं नुबासो अखा थाइजौ जायो जानो लुगैनानै नांथारलायो माथो बोरायखौ खालायसिगोन बिदिखौ एसे एसे हाय गाइस जानाय नायनोसै थावना थावा फार्स्टआव दिनै जात्रा खालामनाय नै नै गोथावानोसै जानो नोंथांमोनाबो जानोमोन नामा नाथाय आंसो जाग्रोबाय देग्लाय बोसोराव फार्स्ट जानाय नायदों आरो जानाय गोसोथारदों माथो बाजैया बाजैया बिराद मोजां जाबारथ' आरो बेहालाय बेहा माथो सिरि सिरि गंना जानो हनै सोरबा सोरबा नाम गैयिसै नामाथाय मा नाम बेनालाय ए आं माथो जेबो मिथिया हनै बाजैयासो मालाय दा गोथाव जादों हनै नायनायाव बिराद मोजां जादों माथो जानाया जादोंमोन गोथाव नंगौना नङा नंगौ गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव जाहाथे अननानै शेयार खालामना होयो बाय बाय